ट्रेन खारदों नै ट्रेन बिदि फिटिं खालामजोबो आरो मोनफा मोनफा ओमफ्रायनो दंफांखौबो होयोना बा फसंनानै बोरै फसङोलाय फिटिं हराव साबसिन नुगोन ना बा जोङो दा सानावखाय नुवाखै हरनि 4:15 बाथायावसो न'आव सफैदों ओमफ्राय फिटिं खालामनो हायाखै दा फुङाव खालामना नायबाय ना बा दे ओमफ्राय ट्रेना खारसिगोन आरो खर'खौ नाय खर'खौ दाबा माखासे ओमफ्राय दा होगोन ना दाबा मासखौ जब hey ट्रेननि आवाज खारबाय बा लोखि फुजानिफ्राय लाबोनाय फिसालाया बिबौआ बायना होदों आरो नै मैया थांफानानै बेखौनो जि ब्रा बायना लाबोबायनो 1200 थाखानि 1200 जि नायनो मोजां खारदोंमोन नै एबार बेजों थांनांसिगोन आबा बेजों थांनांसिगोन मोजां खारदोंना बेलाय नों नुफेराखैब्रा आया गारि ट्रेन खारलायलायनो गावास मैया बिबै बिबौजों थांफाना लाबोदों आरो एफा मोजां खारो नायलाय खुसियानो लाजाया ओमफ्राय गाखोदो एबार बबाव थांगोन आबा बेजों बबाव थांगोन बबाव ट्रेनजों स्टेशन मोनबायलै स्टेशन मोनबाय स्टेशन मोनहैगोन बेहाय आरो खनसे फैबावनांगौ होमबासो स्टेशन मोनगोन स्टप बेलेग गाबलायलायो आवासा लक्ष्मी बाबी नागो झक खारबाय थासिगोन बिदा आयु आयु दुं बावलायो